गलाघाट जिल्लानि सिङाव थानाय तेलिसाल सिसुपानीयाव मिरु खौसेथि बर' सुबुं आफादनि 10थि गायसन सानखौ खुंफुंनो थाखाय साखाफारा जाबाय। गलाघाट जिल्ला आरो दखरा खौसेथि बर' सुबुं आफादनि बानजायनायाव तेलिसाल सिसुपानीयाव मिरु खौसेथि बर' सुबुं आफादनि 10थि गायसन सानखौ खुंफुंनो थाखाय साखाफारा जाबाय। आसामनि गुबुन गुबुन गं 22 जिल्लानि BKWACनि बेन्दोङाव थानाय खौसेथि बर' सुबुं आफादनि दैदेनगिरि बिथांमोनजों लोगोसे बर'फोरनि माहारियारि आफादनि बिबानगिरिफोर आरो BKWACनि मानिनां गेदेमा EM बिथांमोनाबो बे मेहेरगोनां हाबाफारियाव बाहागो लाफैगोन। हाबाफारि बायदियै फुंनि 9 रिंगायाव फिरफिला बिरहोगोन मिरु UBPनि लेङाइ मावख' आफादगिरि बादल मोसाहारि, जर'खा आलासि नीलाकान्त गयारी, गाहाय नेहाथारि मिरु BSS फुंनि 9:30 आफादनि 10थि बोसोरसालि जोनोम सान बे जोनोम सानखौ जों देग्लाय गलाघाट जिल्लानि सिङाव गलाघाट जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफादनि बानजायनायाव सिसुपानी तेलिसालनि बे रंजाखुलियाव जों देग्लाय फालिनो नागिरदों। बेवहाय जोंनि बिटिआरनि बायजोआव थानाय गासै मोनफ्रोमबो जिल्लानिफ्राय जाहाथे जोंनि खौसेथि बर' सुबुं आफादनि गासै आफादगिरि नेहाथारिजों लोगोसे बायदि बायदि बिबानाव थानाय बिबानगिरि बिथांमोना जाहाथे बाहागो लाफैयो बेखौ जों खावलायदों। आरो लोगोसे बेवहाय जोंनि गलाघाट जिल्लानि सिङाव थानाय गासै माहारियारि आफादफोरनि जेरै बर' साहित्य सभा, आबोफ आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि गासै दैदेनगिरि बिथांमोनाबो जाहाथे फैनानै जोंनि बे खौसेथि बर' सुबुं आफादनि 10थि बोसोरसालि जोनोम सान बे जोनोम सानाव जाहाथे बयबो बाहागो लाफैयो। बेनि थाखाय जोङो गलाघाट जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफादनि जानानै बयनिफ्राय जों खावलायनाय थाबाय। आरो लोगोसे गासै रायजो राजा नोंथांमोनाबो जाहाथे जोंनि बे खौसेथि बर' सुबुं आफादनि जि जोनोम सान बे जोनोम सान फालिनायाव जाहाथे गासै हाबाफारियाव बाहागो लाफैयो। बेनि थाखायबो जोङो गासै रायजो राजा नोंथांमोनखौ जोङो गुरै खावलायनाय थाबाय। बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि मानगोनां चिफ आरो लोगोसे डिपुटि चिफ आरो गासै EM मावफुं सोद्रोमा बिथांमोनाबो जोंनि बे खौसेथि बर' सुबुं आफादनि 10थि बोसोरनि जि जोनोम सान बे जोनोम सानाव बिथांमोनाबो बाहागो लाफैगोन। आरो लोगोसे बिटिआर गभर्नमेन्टनि मानगोनां स्पिकार कातिराम बर' गेदेमा बिथाङाबो जोंनि बेवहाय बाहागो लाफैगोन होनदों। बेनिखायनो गासै दैदेनगिरि जोंनि माहारियारि आफादनि गासै दैदेनगिरि बिथांमोनजों लोगोसे गासै जोंनि गलाघाट जिल्लानि सिङाव थानाय गासै रायजो राजा नोंथांमोना जाहाथे फैनानै बाहागो लाफैयो। बेनि थाखाय जोङो खौसेथि बर' सुबुं आफाद जानाय गुरै खावलायनाय